जोंनि हारिनि माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा होनो सान्ति सुक्ति फैबाय प्रमद सारमोना होनो आरो दिपेन बर' सारमोना होनो सान्ति सुक्ति जाबाय स' एफाग्राब जुदि सान्ति सुक्ति जासेयावबो बै 8 जन एनडिएफबि केडार्सफोरखौ मानो बासायनो हादिया स' एनआइएआ मानो बिसोरखौ फासिनि राय दान होखो जुदि एसेबां जुदि सान्ति सुक्ति जाथारबायबा जोंनि बिटिआरआव स' नंगौना नङा आंथ' नंगौना नङासो सानलायलांबाय सान्ति सुक्तिया नंगौना नङा थारना असैथो स' एफा जुदि सान्ति सुक्ति नंथारगौबा स' नैबे 8 जन एनडिएफबिखौ एनआइएआ मानो फासिनि राय दान होखो नैबेखौ आङो फंसे बाथ्रा थोंजों बुंगोन स' बिसिनि आल्फाफोरखौ नाय आल्फा केडार्सफोरा दाख्लै धेमाजियाव बम ब्लास्ट होनानै मिसिं सम्प्रदायनि गथ'फोरखौ थेर बेथेर खालामलायनो हानाय पावारफुल मानसिफोरानो दाख्लैबावै बिसिना आदालतआव हाइकर्टआ बिसोरखौ केस गैयै फोसावबाय स' जोंनि बर'आ होमबा मानो गवा जोंनि बर'आबोथ' नैबिदिनो गनांगौमोन नैबेखौ आङो फंसे बाथ्रा बुंगोन स' एफाग्राब जुदि सान्ति सुक्ति दंबा स' एकर्टआ सान्ति सुक्तिनि एकर्टआ नैबेबायदिसो नामा थारैनो स' बेयाव आङो रावनिबो वान साइड जानाय बाथ्रा बुङाखै स' रियेलखौ रियेल बुंदों स' सोरबा मोजां मोनग्राया मोनग्राखा स' गाज्रि मोनग्राया मोनग्राखा स' सोरबा गन्थङाव दैबो नांनो हागौ स' डाइरेक्ट खोथा स' गावखौनो जाथि गथ' बर' हिसाबै स' गोरबोआव गाबखांनाय फैयो आरो सम लानानै स' गुबुन हारिनिफ्रा बिदि गदोंबा जोंनि बर'फ्राबो गनांगौ स' जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोख्रों नोजोरजों नायो नैबिदि जाथायफोरनि सायाव जाहाथे जोंनाबो बर'फ्रा गासिबो उदां जायो थाबैनो नै बिसोरनि हारसाफोरनि बायदिनो आसामिसफोरनि बायदिनो स' नैबे फंनैसो बाथ्राखौनो आङो बुंनाय जादों आरोखि नैबेनि गेजेराव स' नैबे सान्ति सुक्ति ना असान्ति सुक्ति नैबेनि गेजेरजोंनो सासे बारग' एनडिएफबि बिरबाय मुसाहारिनि हिन्जावा ओरैबायदि हालाय हाफाय जाना दङ न'खर संसार जानायाव गोब्राब जादों स' न'खराव बेहा रावबो गैया बिरबाय मुसाहारियाबोथ' दासिमबो सान्ति सुक्ति जाबायबा गनांसिगौमोन जेलनिफ्राय उदां जानांगौमोन नङा होमबा स' रायजोफोरा माखौ डिसाइड खालामो सान्ति सुक्तिया 100%आव 100% खामानि मावदों सान्ति सुक्ति स' 100%आव 70% मावदों ना फारसेथिं नायबा मोजां फारसेथिं नायबा गाज्रि सान्ति सुक्तिया असान्ति सुक्ति सान्ति सुक्ति सान्ति सुक्ति असान्ति सुक्ति स' नैबेफोर मोननैनि गेजेरावनो जाना दं आरोखि दा जाबा मोनसेल' थाला जानांगौ सान्ति सुक्तिबा टटेल जेनेरेल सान्ति सुक्ति जानांगौ आरोखि आंनि मथे स' आरो फंसे बाथ्रा स' पस्ट मास्टार सासे दङ पस्ट मास्टारा आंखौ गोब्राबै दम हरबाय थादों आरोखि स' गावनो थारलै भिडिअ'आ गावनो हमजानानै गावनो लागायजानाय गावनो दुमजानाय स' नैबे मानसियानो आंखौ बारे बारे ओरैबायदि धमकि हरबाय थायो स' नैबे बिथाङाबो गिग्रा मानसि नङा पस्ट मास्टारा मिथिबाय नोङो गावखौ सामलायनो नाजा नोङो लाजिनाय दंना गैया नों नंगौना नङामोन बेखौ आंनो डाइरेक्ट कारेक्ट एन्सार हो नों नंगौना नङा नों पस्ट मास्टार साला लाजिनाय गैया नोंनाव साला जाथाया जाना थांबाय भिडिअ'आ 12 किसिमनि 12 जात मानसिफ्रा भिडिअ भाइरेल खालामना होदों स' आंखौसो टारगेट लानानै आंखौसो डाइरेक्ट बुंहरबाय थायो बियो नों भिडिअ'खौ माबार डिलेट खालाम नङाबा पुलिस केस नोंखौ पुलिसनो एफआइआर होनाय जागोन होनना बुंदों एफआइआर हो जेबो नङा खिन्थु बे पस्ट मास्टारा नों नंगौना नङा बेखौ डाइरेक्ट बुं आरो फंसे बाथ्रा गाइस स' जोबोद दुखुनांथाव जोंना बिरबाय मुसाहारि बारग' एनडिएफबिनि हिन्जावा हालाय हाफाय जाना दङ स' नैबे थाबनो गबा मोजां जागौमोन आरोखि स' सरकारा मा डिसाइड खालामो नैबेनि सायाव गिदिर गोलावफ्रा थाबैनो जाहाथे सख'यो नैबेखौ खर' गंग्लाय आरज गाबनाय थाबाय स' आरो बिरबाय मुसाहारिनि हिन्जावा स' दुखु खस्थ'नि गेजेरजों गोबां राव फोरमायदों नैखौ नोंथांमोना जाहाथे नायलांबाय थादो क्लिप्सखौ ससेब्लाबो नामा गोदाव सोराव जानानै दङ दिनै फिसाइ गैया संसाराव फिसाइ गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ दिनै स' सानसे समाव दुखुजों सैसोनानै हारिनि थाखाय थै मोदोम देहा सोलेर जिउ बावहोनानै दासिमबो मोनसे राहा सरकारनिफ्राय मोनसे उपाय मोनाबा स' न'खरा बोरै थांना थागोन आरो दासिमबो जुदि सान्ति सुक्ति जासेयावबो दासिमबो उदां जाया न'खराव
दुखु सुखुनि गेजेरजों रायजो संसार जालांनो मोनाबा मा जागोन सान्थि सुक्तिया सैथो ना असैथो बेबो मोनसे दाउट जायो स' जायहा जादों बेसो मिन्थिगौ होननानै दा जोङो बुंनांसिगोन स' दुखु नाङो आरो बेफोरबायदि जाथायखौ थारैनो नुयोब्ला खोनायोब्ला सानसे समाव बर'खौ बेंगिरि हिसाबै बर'नि गोख्रों नोजोरजों बेंबोनाय मानसिफोरानो जुदि दासिमबो बिसनाथ जोंनि न'आ बिसनाथ सारियाला उदां जायाबा माब्लाबा थांनानै जेलाव पुलिसफोरजों दासिमबो हमजानानै स' न'खराव बिमा बिफा गथ' गथायनि मोखां नायलायलायनो दासिमबो संसार जानो मोनाबा मा होनगोन ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो नासयजानाय आर्मि पुलिस फैयो सानफ्रामबो नागिरफैयो न'आव थानो मोना दिनै आंनि फिसाइ बिसिनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया बेसेबां गोबाव जाखो जेल जानानै 8 बोसोर जाबाय बे जायगाखौ मा जायगा बेखौ दुनाबारि होनो नंथु दुनाबारि दिनै गोबां बेबायदिनो आं सरकारखौ खावलायनो सानो जेन' थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों दिनै सुक्तिया जाबाय जेला गोजोन सुक्ति जाबाय जेला सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ गोबां दुखु खस्थ' दङ बिसोरो दिनै जोंबो दुखु खस्थ' आंबो आंनि देहायाबो दिनै दुरबल साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो जानाय लोंनाय गैया दिनै जानायफ्राबो खस्थ' दिनै ओंखाम मोनला ओंख्रि मोना ओंखाम मोना दिनै फिसाखौ खस्थ' ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन नाथाय दिनै फोरोंनो हागोन ना हाला मिथिला आङो रावनियाबो सहाय गैया नाथाय 8 बोसोर सिगां बेबायदि रायजोफोरा एसे अनोमोन रायजोफोरनि अननायनि दारै आं बेबायदि थांनानै दंमोन नाथाय दिनै बिसोरबो बहा हाजोबनो लोमजाबा सालाबा बेसेबां क्लासाव फरायो क्लास 6 माब्लाबा समाव लोमजायो साजायो मुलि गरसे लायनानै होफैनो रावबो गैया बेसेबां बैसो जागोन 11 हाबगासिनो डन बक्सआव फिसाजो जेलाव दं नोंनि फिसाजों रायलायनाय सोमोन्दोफोर खबरफोर दंना गैया जेबो मिथिया गैया खबरबो मोना दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया ओंखाम जानो लोंनो खवाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि बेखायनो जोंनि मोखांखौ नायनानै दा खुंथाय गोहोआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरबो हारिनि थाखाय जाथिनि थाखायसो नांदोंमोन अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि सायाव गोजोननाय थागौमोन सारमोन आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम अननानै जेन' थाबैनो बख'नानै होफैयो जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो सारमोन मा बेसनिमोन 90 बेसनि दंमोन दा फुरानानो औ बबे जायगायाव थायोमोन आफाराव थानाय समावथ' आंथ' मोजां मिथियामोन सिगां दा बे बबे जेलाव दं सेन्ट्रेल जेल गुवाहाटियाव औ लोगोसे सोर बिथांजों लोगोसे गोबाङै दं बिसोरो 60 जन होनदोंमोन बेखायनो बिथांमोनाबो गोबां दुखु खस्थ'जों सैसोबोबाय बेखायनो बिसोरखौबो अननानै बख'दो नोंसिनि सायाव जोङो बख'ना होयोब्ला गोजोननाय थागौमोन सारमोन अननानै खावलायदों आं सारमोन बख'दो इसोरखौ आंथ' खबर मिन्थिया जेबो आङो मावदों ना मावाखै गावसोर मिन्थिगौ आं मिन्थिया जेबो आंथ' मावनोनो जेबो मोना राहायानो गैया आंहा मावनानै जानो गोजानाव थांनानैबो मा मावहैनाय जों हिन्जाव माहारिया गाज्रि नुजायो गथ' सासेखौ सोरो गालांनाय आङो गोजानाव थांनानै मावहैनोबो जेबो
जेबो मोनथ'वाखै जेबो बेफोरबायदिनो खबर गैथ'वा आं मिन्थिथ'वाखै मोनदोंना मोनाखै मोनोना मोना सफैयाखै सिगांलाय बिदिनो नामखौ बिनिखौ गैया होनदोंमोन माखासेफोरनि सफैबाय होनदोंमोन बिनि गैया होनदोंमोन दाबा सफैना सफैयाखै आंखौ खबर गैया रायज्लायनोबो मोना आं रावजोंबो थांनाय जाया